फुख्रियाव ना सारदों एसे जावना एसे जावना हो आं जावनो बाथोन जानो मोनबानो जायो थागोनदां एसे गोरलै गोरलै अखासो हाबाय माथो थाइफ्रिबायसो नास्राय गोरलै थाबा हामगौलै थागोन बायदि साइज नुदों माथो थागोन थाया हा अन्थाइ सिङाव दंनो आफा मागुर अखासो फैनोसैलै अखासो फैनोसै नै मैथा गोजाजों होख्लायगोन जानाया नाखौ जानो अखासो फैसिगोनलै आयौ मेंनाय माथो न'आवनो फैया गिदिरद्राय जानो फैया मान जानोसो गिलायलांबायलां सारनोसो बाबाय मान जानोसो गिगोन अखाया एसेल'सै रायजोफोर केसर बारिनि ना जागोन ना जाया देखो थांखाजोब्बायसो नामा माबासो होनांगौमोन नामासो मुस्रि थांखाजोबगोन दां कफि देन्थायानो दंबावलायबावसो दाबो कफियानो थाब जौजोबखायाखैनो एबार माबा गायनायखायनो
सारफैदो उस्ट सारजेनदो मागुर मोनबा हामगौ मागुर ओइ थैबावनांगौसोमोन नामा अखाया आरो हाथारनोसै सारख्लाबनो हागोन ना हाया जाखो दे सारगोन दा हमगोन मुस्रि होआबा थांफाजोबगोनलै नाया एक केजि Nilodong mawa फिसा mawa फिसा बारखोबो बालाबाथिया बिदि गिदिरसो थाफैयोलै नै बालाबाथियानो नैबाव मासे मासे मासेबाव नैबेबो बालाबाथिया बे मावा नास्राय बालाबाथिया दखाय अखाया सारख्लाबनो हागोन ना हाला जाखो बेखौ बोखोजोबनांगोन दावखोना थाफैजोबबाय बालाबाथिया हाग्रायाव थायोलै बालाबाथिया बे अन्थाइ सिङावसो मागुरफोर थाखोना माखो नास्रायफोर दाउ दंलै बेहाय मावा गोरलै र' थोंखो अबाव गोमाखो ना खान्दा गोरलै मासे मावामोनलै साला अबाव थाखो मावा ना खान्दा गोरलै अन्थाइ सिङाव थाजोब्बाय दां हमगोरनोसैलै हमगोरनानै दा माबासिनोसैलै
ओरैहाय गैया नामा बिथिं सारफिनबाय बिथिंबा दंना गैयालै एसे मावलाबायनाय नुदोंथ' दैखौ हनै नै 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 ज' ओइ दैखौ मा नाम बिलाय मावदों मावा फिसा फिसा ओरैहाय एसे साबसिन थानो हागौ सिगाङावसो मागुर गिदिर गिदिर मोनलायोमोन रा बेहाय बालाबोथिया खान्दा ओइ बेलथायलायदों नैबाव मासे बेलथायलायदों दावखोदों दैखौ मावफबजोबनाय नुलायबायलै नै ओरैसो थामाखा दं माथो नाया ओइ खनायावबा दंना गैया नास्राय थानो हागौ ओइ खनायाव बोहैहोजोबखादों जावजोबखादों एलाय दावखोदों हनै साला बैथिं दावखोलांदों मुस्रि होआबा बे थांफाजोबगोन ओइ बेरेंगा मुस्रि होआबा थांफाजोबगौमोन इयो सेरथाम सेरब्रै गाहाम मोनोमोनरा सिगाङावसो दाना हाजोनिफ्राय दै फैनाय गैला हाजोनिफ्राय दै फैबासो ओरै दावखोलांजोब्बाय माथो बै खनायाव थाहैजोब्बाय आमखाफ्रा लामा खालामना होनांगौ दै सालाफ्रा दावखोजोब्बायसो ओरैसो दावखोना थाहैजोबसिगोन नामा इसोरलाय लामा बानायना होनायालाय मा गोरलै गोरलै दावखोदों हमगोनसो र' एसे दै थांबावथों अखासो हाना होबावबायलै ना सारनायावनो सेस मुसायाव थांखाबाय इयो बेखौ माखासे माबालाबायदो हमग्रोनांसिगोन जानाय नंला अखाया दा बुंजोबगोन फुख्रियानो दैया हमख्लाबबोनो मोनासै हाखु दाखु लाबोनांबाय मैथायाव होलागासो मोनसिगोनथ' जासिगोन ने बिदि गिदिर गिदिर थाजोबोमोन सिगाङाव नास्रायाथ' नास्राय अयथासार थायोमोन थेंगोना नास्राय मागुर मानि थायोसोमोन देग्लाय गैया गोरलै गोरलाम लाजोब उस हुलुस थुलुस खालामबाय दसेनो अखाया हमग्रोनोसैलै नायनि एसे मोनसाबबाय बाथोन जागासे माबायदि बेरेंगाया बुरजाथार मोनबा फैबायथ' साथामजों आरामसे मैथा गोजाजों बालाबोथियाबो खमथार ना थेंगोना मासे गैया देग्लाय खान्दायाबो गोरलै ना माबायाथ' नास्रायाथ' अयथासार थायोमोन देग्लाय मासे गैया नास्रायाबो मावायाबो खम हाजोनि दै फैनो मोनला हाजोनि दै फैबासोमोन